बुंजोबजाबाय थार्मेल पावार प्रजेक्ट नङा होमबा रायजोफोर माने गोबां समावहाय गोबां जोङो आदानि कम्पानिनो हा हंगारनानै होनायखौ लानानै जोङो गोबां दावराव दावसिखौ नुबोबाय आरो दिनै फिन दावराव दावसिखौ नुनो मोनदों नैबे फटबजरा गामियाव सोर थांनानैहाय बेबायदि दावरावखौ खालामहैदों बे आंनि भिडिअनि गेजेरजों नुलांनो हागोन बा नायलांनो हागोन आरोखि दा आङो भिडिअखौ देखायलांनि नोंथांमोना नायलांबानो जाबाय फटबजरा गामियाव मा जादों आरो आदानि कम्पानिनो हा हंगारनानै होनायखौ लानानै मा दावराव दावसि सोमजिदों नोंथांमोना नायलां फुरा गासै गेजेरावहाय दावरावा स्रि जाबायमोन आरो नै दा फिन खेबसेबाव आरो दावरावखौ जोङो नुनो मोनदों जेखिजाया आं बे भिडिअखौनो लानानै फैदों नोंथांमोना सोर मानसिया थांनानै दावराव खालामहैदों बेखौ आं सिदा डाइरेक्टयै बुंनो हानाय नङा रायजोफोर नोंथांमोनानो नायलां भिडिअनि गेजेरजों नुलांगोन नोंथांमोनानो बुजिगोन आरोखि ना दा होमबा भिडिअखौ नायलांदो आं देखायलांनि पुरा दहम दहम दावराव जाबाय हमै हमै माबागासिनो दं मानसिखौ सोंदों दावराव जोबनो पुरा दावराव आन्दानि कम्पानि जाहैदों मिटिं खालामनो फैदों दैलिक दावराव दावराव थायो आंबो दिनै सफैफ्लांदों आरो बेरायनायावहाय सफैदां बेरायफैदोंमोन आङो खारग्राफ्रा खारजोबखाबाय आरोना सोरबा सोरबा खारजोबखाबाय हासिब थासिब लाजोबखानाय दावराव जादों सामफ्रामबो सासे नङा सासे फैनानै आवलायहोबाय थायो नालाय सामफ्रामबो एरखांबाय थायो नालाय सासे दावराव जागासिनो दं दालालि होननानै बुङो पुरा दावराव पुरा दावरावनो पुरा मोदोम नारलायबाय बुलायहां हावलिफोरजों पुरा दावराव नै आन्दानि कम्पानि जाहैदों आंबो सफैफ्लांदों आरो ग्रोबनो बाव लोगो मोनफैबाय आं नै नारन हरबाय मानसिखौ थांनो थिनबाय आरो
मोदोमनाबो जुजाबाय मोदोमनाबो नायना थिनहरबाय नोजोर आरो लायफैबाय नों लायखा नामसो गैया डाइरेक्टखा नंगौ दावराव जाफुजोब्बाय फुरा दैलिक दावराव जाहैदों दिनैबो जाफैबावदों पाब्लिकफोर मिटिं खालामदोंमोन बिसोर रायज्लायदोंमोन गावजों गाव मा रायज्लायनांगौ मिथिजोबा आन्दानि कम्पानि बानायगोन होननानै जायगा माबादोंगोन आरो बेनिनो जादों दावरावा अब्ला बेनो बिसोरनो